27 जानुवारि 2020 मायथाइयाव बर'नि थामथि गोजोन गोरोबथाया दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायनि गेजेरजों एनडिपिनि मोनब्रै हानजा आरो खौसेथि बर' सुबुं आफाद जयै थांनाय समावहाय 2020 मायथाइनि दिनैनि अक्ट' 27 जानुवारियाव गोदान दिल्लीयाव भारत सरकार, आसाम सरकार, दुलाराय बर' फरायसा आफाद, एनडिपिनि मोनब्रै हानजा आरो खौसेथि बर' सुबुं आफाद जयै बे गोरोबथाखौ सागान होनाय जादोंमोन। दिनै बोसोरब्रै फैबाय, ओंखायनो ब्रैथि जोङो बर' एकर्ड सानखौ दिनै फालिनाय जादों बर' कसारि अनसाय गावहाय खुंथायनि बे मावखुलियावहाय। आरो गुबैयै दिनैनि बे हाबाफारिखौ खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बर' कसारि अनसाय गावहाय खुंथाया जयै बानजायनानै बे हाबाफारिखौ खुंनाय जादों। दा बावहाय दिनै जोङो बे बाथ्राफोरखौनो फोरमायदों जे बोसोरब्रै जानो थांनाय जोंनि बे बर'नि थामथि गोजोन गोरोबथाया दिनै बबे हालोदाव दङ, बबे थासारिसिम सफैखो, बबे थासारियाव बबे दफाया मावफुंजाखो बेफोरखौनो जों रायजो राजाजों सावरायलायदों, खोन्थालायदों। दा गुबैयै सैथो बाथ्रा बे जे जोङो गोबां नाजागासिनो दं आरो बर' हारिया दिनैनि समावहाय माबा मोनसे जोङो बिनानै मोन्दों होनोबा बा जोङो माबा मोनसे मोन्दोंबा जोङो थैबावालासिनो जोङो जिबावालासिनो मालाबाबो जेबो मोननो हायाखै। आरो जोंनि मुंख्लंफोरनि बेसेन गोसा थै बा जिउ बावलांनायनि बेसेनखौ जोङो दिनै जेरैबायदि होनो रोंनांगौमोन बा जोङो फारसेथिं जोङो भारतनि संबिजित सुबुं मोनथाय बिख'नानै जोंनि रैखाथि थामोनथा हारिनि बेखौ नागिरनानै जे सोमावसारनायखौ खालामदों बे दाबो आबुं महराव सफैनो हायाखै। बड'फानि होलांनाय बर' हारिखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा जौगासार हारि दानायनि जि बिथांखि बेखौनो जों बिथा खालामनानै खामानि मावलायलायदोंबाबो जोङो गोबां जोंनि गेजेराव फारागफोर थानायनि जाहोनाव, खौसेथि गैयैनि जाहोनाव जों दिनै सरकारनिफ्रायबो जि मोनसे खाबुफोरखौ जेरैबायदि जोङो आदाय खालामनो मोननांगौ बेफ्राव एसे उन जानो गोनां जादों। बे सैथो बाथ्रा। दा ओंखायनो नैबे समावहाय बर' हारिनाव मोनसे आंखाल मोनदांबाय थायो। बे आंखालानो जाहैबाय जोंनि खौसेथिनि आंखाल। बे खौसेथिनि आंखालनि थाखायनो दिनै जोङो सरकारजों बा खुंथायगिरि सोलोगोरा सुबुंफोरजों हारिफोरजों जोङो गेलेजानायनि मोनसे लामायाव थांनाय बायदि जोङो बेखौ मोनदांदों बा नुदों आरोखि। दा ओंखायनो बिनिफ्राय जोङो उदां मोननांगौबा बर'नि गेजेराव जोंनि गेजेराव गोबां माहारि आफादफोर थानांगौ, थागोनबो, मावगोनबो, खामानिबो मावनांगोन। नाथाय जों बुजिलायनांगोन मोनसेया मोनसे आफादनि थांखि सानस्रि आरो बबेबा मोनसे गुबुन आफादाबो बबेबा मोनसे गुबुन आफादनि थांखि सानस्रिफोरखौ जोङो बेसेन होलायनो रोंनांगोन। आरो जोङो जायखिजाया माहारि आफाद दाथों मानो गासैबो हारिखौ फसंनायनि, हारिखौ दानायनि बाथ्रा लानानै जोङो दायो आरो जों खामानि मावलायो। नाथाय खायफा सुबुं थायो, खायफा दैदेनगिरि थायो, जाय दैदेनगिरिफ्रा गावनि नेहाद खोथा मुलाम्फानि थाखाय गावनि बेसेन नागिरनानै, मुलाम्फा नागिरनानै हारिखौ सोखावनायनि थांखिजों आफादफोर दानानैबो खामानि मावग्रा आफाद बा दैदेनगिरि गियानाव जोंनि गेजेरावबो दङ। दा बेफोरबायदियाव जोंनि गेजेराव जोङो खौसेथिनि जि मोन्थोरखौ जों सावरायो एबा जों खौसेथिनि गेजेरजों खामानि मावनो नागिरो बेवहाय मालाबा नङा मालाबा एखनबा जों खोथा नुजादों, बेखौबो जों गनायनो नांगोन आरो। दा अब्लाबो जोंनि गेजेराव जोङो जेरैखि जाया फारागखौ फोजोबस्रांलायनानै खौसे जानानै खामानि मावोबा आं सानो जोंनि बिटिआर एकर्डनि दफाफोर बा बर' हारिनि संबिजित सुबुं मोनथाय जि मोननो गोनां बेफोरखौ जोङो मोनफुंनायाव मालाबाबो जाफुङै जानाय नङा, जाफुंसारगोन। बे मिजिंखौ जों लानो हायो। बाथ्रा बेल' जे जोंनि गेजेराव जोङो फोथायलायनाय, गोरोबलायनायखौ जों लाबोनो हानांगोन। आरो फैगासिनो थानाय लकसभा बिसायख'थिनि सिगां जोङो मोनसे बर'नि गेजेराव गोरोबलायनायनि गेजेरजों, खौसेथिनि गेजेरजों जोङो हाबाफारिफोर बा जोङो माखासे जोंनि जि मोनसे खुद्रिसारनायनि हाबाफारि लानो गोनां जायोब्ला बेफ्राव रायजो राजा, आइ आफा गासैखौबो लाफानानै बर'नि माहारि गथ'फोरखौ ज' लाफानानै जों खुद्रिसारनो गोनां जायोब्ला बे खुद्रिसारनायनि गोनांथि बा बेनि जाफुंनायखौ जों मिजिं लाहैनोबो हागोन। दा सरकारजों जों रायज्लायबावनो गोनां दं। फैगासिनो थानाय आसाम एसेमब्लिया फैगौ 5 फेब्रुआरियाव जागोन। बेवहाय जोंनि रां बावजाखौ बारायै जोंनि सोलोंथाइनि जेंनाफोरखौ सुस्राङै गोबां बाथ्रा फैनो हागौ। बेफोर आरो बिटिआर एकर्डनि जि दफाफोर, बे दफाफ्रा जेरै जोंनि ओनसोल बारायनायनि बाथ्रा, सनितपुर बिस्वनाथनि बाथ्रा, बेफोरनि बाथ्रा, कार्बि आंलंनि जेंनानि सुस्रांजानायनि बाथ्रा, दा बेफोर गासै बाथ्राफोर बेखौ सरजाबनानै जोङो खामानि मावगासिनो दङ। दा सरकारा बेखौ मावफुंना होयोबाथ' जोंहा सोमावसारनायनि लामायाव थांनांगौनि बाथ्रा फैया। नाथाय जेब्ला मावफुंनानै होआबाथ' जोंहा सोमावसारनायनि अनगायै जेबो राहाबो थाहैनाय नङा। दा जोङो बबेबा जाहोननि थाखाय सोमावसारनो गोनां जायोबा बे दाया जोंनि जानाय नङा, बेयो
सरकारनि दाय जाहैगोन बेखौ बुंनो जोङो गोनां जाहैनो हागौ बर' हारि हिसाबैहाय बर' हारि हिसाबै दा बर'निनो जेंना जेथोखौ लानानै जेराव जों खामानि मावो जोङो आसाम सरकारखौ मानगोनां गिबि मन्थ्रि बिथांखौ आरो डक्टर अनिस पेगु बिथांमोनखौ जों खावलायगोन जों बुंगोन जे थाबैनो जोंनि बर'नि जेंनाखौ सुस्रांनो होनांगौ आरो नोंथांमोनजोंनो जों जेब्लाबो थागोन जों खामानि मावगोन बे बाथ्राखौबो जों बिथांमोननो फोरमायनो सानदों नाथाय जेब्ला जेंना जेथोफोरखौ बा जोंनि हारिनि जि मोन्थाय बेफोरखौ नाथ्रोदनानै जोंनि जेंनाखौ सुस्रांनायनिफ्राय गोजानाव थागोन अब्ला जोंनो फैगासिनो थानाय समफ्राव बिजेपिखौ मदद होलांनायफ्रा जोंनि थाखाय गोब्राब जाहैनो हागौ रायजो राजानि गेजेराव जोङो जेबो बाथ्रा बुंनो हानाय मोनसे लामाबो थायाबो जाहैनो हागौ ओंखायनो बेफोर बाथ्राखौनो जोङो मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो गिबि मन्थ्रि बिथांनो जोङो फोरमायगोन खिन्थागोन बेखौ साननानै थानाय जादों बेखौ आं मा बुंनो दुखुथ' मोननांगोन आंनिफ्राय बुंनायावनो जेंनाथ' बेवहाय सुस्रांजानायथ' जानाय नङा दा सरकार जि मोनसे सोलोंथाइ बिफान दङ बेनि मन्थ्रि बिथांजों डक्टर अनिस पेगुजों रायज्लायनांगोन बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफाद बा खौसेथि बर' सुबुं आफाद बर'नि बा जों काउन्सिल बिटिआर आरो बिकेडब्लिउसि जोङो सरकारखौ थाबै लोगो हमनानै रायज्लायनांगोन बेयो मानो बिदि जादों बेयो मानो जानो मोनखो बेखौ थाबैनो सोदांनानै सुद्रायनानै रोखा खालामनांगौ आरो बर' फरायसाफोरनि जि मोनसे फरायनायाव जेंना नुजादों बेखौ बोस्रांना होनांगौ बेखौ जों रायज्लायगोन